खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 14 कार्तिक 1431 मायथाइ एबा 31 अक्ट'बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। रागा जोंनाया बांद्राय जागोन। जिउ लोगोरिजों सानस्रियारि गोरोबलायै जानो हागौ। नोंथाङा सोलोंथायारि हाबायाव गोसो मोनगोन। गथ'फोरनि खुसिया बांगोन। नखरनि सासे देरसिननिफ्राय रां मोननो हायो। सि-जोमनि सायाव खरसा खालामनाया बांगोन। गोब्राब नाजानाया गोजौ जागोन। साख्रियाव हास्थायनायनि बेरेखायै जायखिजाया उफ्रा बिबान मोननो हागौ। नोंथांनि लाखि नाम्बार एबा खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोसोम गाब। वृषभ राशि। नाङा-फाङा खरसाजों गोसोखौ गोजोन गैयै खालामनो हागौ। सोमोन्दोआ साबसिन जागोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। साख्रियाव मासि जौगानायनि खाबुफोर थानो हागौ। आयआ बांगोन। जायगानि सोलायनायबो जानो हागौ। जि-जोम बायदिनि फारसे गोसो जानाया बांगोन। गारिनि गोजोननाया बांनो हागौ। थांना थानायनि थासारिया दावराव-दावसि जानानै थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। खामानिनि जायगायाव गाज्रि थासारि जानो हागौ। गावखौ सामलाय। नखराव ओंथि गैयै बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। गोसो बायनाय आरो गोजोननाय गैयैनि मोन्दांथिफोर थागोन। फालांगियाव मुलाम्फाया बांगोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। रायज्लायनायाव सिरि था। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथाङा फोथायथिजों बुंफबनाय जागोन, नाथाय बांद्राय गोसो गुदुं जानायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोथां आरो गोसोम। कर्क राशि। नोंथाङा दावबायनायाव थांनो हागौ। नोंथाङा फोथाराव जाफुंसार जागोन। मिजिं निराश जानायनि मोन्दांथिफोरा गोसोआव थानो हागौ। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। गोदै आदारनि फारसे गोसो जानाया बांगोन। आयनि फुंखाफोरा जौगानो हागौ। राङा बांगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। जिउ लोगोरिया मदद मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबआ जादों निला गाब। सिंह राशि। नोंथाङा बबेबा धोरोमारि थावनियाव दावबायनो थांनो हायो, नाथाय दै दोनथुमसालि आरो दैमाफोराव दुगैनायनिफ्राय गोजानाव था। गोसोआरि गोजोननि थाखाय नाजा। गावनि बिफानि सावस्रिखौ जोथोन ला। थांना थानाया दुखुनांथाव जानो हागौ। फालांगियाव मुलाम्फाया बांगोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा माखासे गोजाम लोगोफोरखौ लोगो हमनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गलापि गाब। कन्या राशि। गोबां फोथायथि थागोन, नाथाय गोसोआ गोजोन गैयै जागोन। नखरा मदद मोनगोन। नोंथाङा सोलोंथायारि हाबायाव जाफुंसार जागोन। सासे लोगोनि हेफाजाबाव आयआ बांनो हागौ। नोंथाङा दावबायनायाव थांनो हागौ। नोंथाङा फोथायनायजों बुंफबनाय जागोन। साख्रिनि थासारिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि। रागा आरो गोसो गुदुंनि बांद्राय जानो हागौ। गावखौ फोथायनाया गोजौआव थागोन। नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनाया मोनसे खामानिनि जायगा जानो हागौ। बांद्राय गोसो गुदुं जानायनिफ्राय गोजानाव था। साख्रियाव मावख'गिरिफोरजों नाङै दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा जौगानायनि खाबु मोननो हागोन। आयआ बांगोन। जाब्रबथायनि खाबु दं। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। बांद्राय रागानिफ्राय गोजानाव था। नोंथाङा सोलोंथायारि हाबायाव जाफुंसार जागोन। सोलोंथायारि हाबानि थाखाय गुबुन हादोराव थांनायनि खाबु दं। नोंथाङा सासे लोगोनिफ्रायबो मदद मोननो हायो।
बिदा-फंबायफोरा मदद मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। धनु राशि आयआ खम जागोन आरो खरसाया गोबां जागोन। गोसोआरि जेंनाफोर थागोन। गावखौ सामलाय। साख्रिनि थावनियाव सोलायनायनि जाथावनाफोर दं। नोंथांनि गोसोनि मोनदांथिफोरखौ हमथानानै लाखि। रायज्लायनायाव सिरि था। नखरारि खुसिया खमायनो हागौ। मिजिं आरो निराशानि गलायमोन्देर मोनदांथिफोर थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि गथ'फोरनिफ्राय मोजां खौरां मोननो हायो। गोसोआ एसे गोजोन जानो हागौ। मोजां खौरां मोनगोन। साख्रियाव नोंथाङा माखासे उफ्रा बिबान मोननो हागौ। गोब्राब नाजानाया गोजौ जागोन। जायखिजाया सम्पथिनिफ्राय रां मोननो हायो। मिजिं आरो निराशानि गलाय-गथाय मोनदांथिफोरा गोसोआव थागोन। नखराव धोरोमारि हाबाफारिफोर जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। कुम्भ राशि धोरोमनि फारसे सनमान थागोन। गोदै आदारनि फारसे गोसो जानाया बांनो हागौ। नखराव गोजोन आरो खुसि थागोन। साख्रिनि खाबुआ बांनो हागौ। गोब्राब नाजानाया गोजौ जागोन। आयआ बांगोन, नाथाय सावस्रिखौ जोथोन ला। जिउ लोगोरिनाव सावस्रि बेराम जानो हागौ। खरसाया गोबां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम आरो गोजा। मीन राशि नोंथाङा फोथायनायजों बुंफबनाय जागोन। मावख'गिरिफोरा साख्रियाव मदद मोनगोन। दावगानायनि लामाफोरखौ रोखा खालामनाय जागोन। खामानिनि बाहागोआ बांगोन। गारिनि आरामखौबो बांहोनो हागौ। नाङै जिंगाया बांनो हागौ। नोंथांनि खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब।